Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसेबो खुलुमहरबाय लोगोफोर अननानै प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नोंथांमोननि अननायाव आङो बिदिनो जौगालांबाय थानो हाथों होननानै आंबो आसा खालामबाय नोंथांमोननिसिम जाहाथे बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों होननानै नोंथांमोनाबो आंखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोबां खस्थ' जायो बेफोरबायदि भिडिअ खालामनायाव लोगोफोर बेफोरबायदि भिडिअ खालामनो लागाबा बहुत खस्थ' जायो जेबो रिस्क गैया थैनाय थांनायनि जेबो रिस्क गैया लोगोफोर खाथियाव थांनानै भिडिअ खालामनो लागा जायो लोगोफोर अननानै प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय लोगोफोर थालिंखौ जाबाय जितु थालिंखौ जाबाय थालिंखौ मोनजागोन जा बाबा जा गानजानि मारै लिंहरलायजोबदों ना नो Hey, Piane. Are you viewer about the one? Are you viewer about the one? Telling you about it. 지금 그냥 살짝 뛰는데 지금 뭐 할지 아니잖아 그래서 이해 맞춘다 그냥 Video. Orang lain gitu. Semua lu kan. Boleh juga. Ini. Video kan. Lawan. Kalam top. Ini kacula. Sedang na? Bisa kincir sini mari bisa mari ya. Ini bisa. Nah lah. Udah lihat sih lah. Kalau hati kamu chat buku nalabai dengan malah kan itu. Ang bay, apa sih? Hei. Uri baba. Baru hang razing orang razing timun nunggu kia. Usia di pasien wakak kia. Nice man. Saya bang, coba sama gue naik lagi bar. Ayo, nggak mana data mana aja. Usul kan ada. Gimana? Parabadi. Thằng lấy
Mantul mah aku lagi jana. Fayda जागासिनो फैयाखै होसोबो होना दाबाय था सैमाखौ होसोगोन दाबाय थादो एकदमबारे ओरैबायदि जागासिनो मा जाखो हासिजोब जायो दे दैमानो फिन्दा माने